Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ अगेन संनाय मानाय बिदिनि भिडिअ नङा एक्चुअली आंनि जा आं पार्सनेलि मा यूज खालामो बेखौ आं शेयार खालामगोन नोंथांमोनजों आंनि नाइट टाइम रुटीन स नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायदो आरो लोगोसे आंजों दंफायो लावदुमाबो एसे इन्ट्रोड्यूस होना लादो जे आं माने वेलकाम खालामदो आंनि भिउअर्सफोरखौ जेनेबा आंनि चेनेलनि दे बोलो नहीं क्या हुआ मेरा लाइटिंग हुआ लाइटमैन हुआ यार एक्चुअली मा होनो लाइट हमना होगासिनो माने इयो केयारटेकार जागासिनो उफाय गैया लाइटआबो मोब्लिबनिथार नालाय नै मबाइलनि लाइटजों दांगासिनो आं देनाङो आंनि इउटिउब चेनेला सक्सेसफुल जाबाथाय एक्सपेन्सिभ गिफ्ट होगोन आं डोन्ट वरी ओके डोन्ट वरी ओके सो सॉरी सो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै स आं मा यूज खालामो बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों नालाय ओमफ्राय नै आं बेखौहाय मोखांखौ फुगारनो थाखाय जनसन्स बेबिनि स्किन केयार वाइप्स यूज खालामो ओमफ्राय बेनि उनावहाय नै लिप्सखौ हुगारनो थाखाय लिपस्टिकनि बे कटन बल्स यूज खालामगोन ओमफ्राय कटन पेड्स ओमफ्राय बेनि उनावहाय नै गार्नियारनि बे क्लिनजिं वाटार ओमफ्राय बेनि उनावहाय आं एप्लाइ खालामगोन बे जभिसनि एल'भेरा मयस्चराइजिं लोशन ओमफ्राय बेनि उनावहा बे जाहैबाय हेन्ड क्रिम बे जाहैबाय फुट क्रिम ओमफ्राय बे स्केल्प टनिक आं दाख्लै देखायखादोंना बियो ओमफ्राय बेनि उनावहाय बियो जाहैबाय आं लिपआव एप्लाइ खालामगोन आफ्टार रिमुभ खालामबा माने मेकआप रिमुभ खालामखांनायनि उनावहाय बेखौ फोनगोन आङो ओमफ्राय बेनि उनावहाय बे जाहैबाय आइ क्रिम ओमफ्राय बे जाहैबाय नाइट क्रिम स ओमफ्राय आरो बेखौबो फोनो बे एल'भेराखौ ओमफ्राय बिदिब्ला नायलांबाय थादो माबायदि एप्लाइ खालामो आं बेखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो ना मा होनो थ'दो बिदिब्ला ओमफ्राय नै बावदोसोमोन ओमफ्राय बिनि उनावहाय क्लिनजिं मिल्कबो यूज खालामगोन आं बे लटासनि हार्बल्सनि नै मा दङ इयावहा टार्मेरिक एन्ड लेमन ओमफ्राय बिनि उनावहाय शावार लाखांनायनि उनाव दुगैखांनायनि उनावहाय नै बडि लशन फोनगोन स स्टार्ट खालामसै थुदो हुदो हेरबेना मा गावासो लाबाय थायो माबा लावदुमाबो बानायनो नागिरदोंमोन माला बिदिनो माथो ना नै मेकआप लाखावसोनानै दायो जोङो फार्स्टआवनो मोखांखौ बे वाइप्सजों हुगारना लागोन आरोना नै सिख्लाफोरा बेबायदि लानासो माखा मिन्दो गावस्रा लाया नालाय गावस्रा मालाय नेचारेलि बिउटिफुल नेचारेलि हेन्डसाम नालाय माथो होनबावनो ओमफ्राय दा आंखौ नायना मिनिसोदो आरोना आंथ' मिनियाखैना मा मिनियाखै दे नायदोंसो ओरैबायदि मैला ओंखारगोन ओमफ्राय नै हुगारबाय आंनि आइब्र'सा नै बिउटि पार्लार गैयिखाय माबा खालामनो मोनाखै मा होनो थ्रेडिं खालामनो मोनाखै नै ओंखारजोब्बाय उपाय गैया होमबाबो बोरै नुखो मेकआप हुगारनानै ओमफ्राय नै माबायदि हालोद जागोन जावदों बिनि उनावहाय आङो बे कटन पेड्स खेवनो हाला आसुगुराबो एक्सटेनसनखौ खेवजोब्बाय अब्लाबो खेवनो हानांगौ बाट आसुगुरखौ हाजोब्बाय नै इखौ खेवना लो जल्दी से खोल दो हम इसको लगेगा फिर जल्दी ऐसे गुस्से को करना लग रहा है कितना पैसा है खुली को मनी मनसे लुस थैंक यू गुस्से को कर दे और लिपस्टिक पे नया तो लिपस्टिकफोरा केमिकेल बुस्थु ना इफोरखौ बारा इदि खनबाय थाजाया आरोना गुस्थियान माबा सिग्रेट सोबनाय बायदि गोसोम नोंसोरो सिग्रेट सोबदोंमोन नामा सोबाखैले होमबालाय मानो गुस्थिया थगायना लाब गैया थरसे थरनै सोबफेरबाय दिसुन गोदो शिलंआव फरायनाय टाइमाव नंगौलै थगायनानैलाय माखौ लाब मोननो नंगौ नालाय नंगौ थगायखाया ओमफ्राय एसे जा एसे मेकआप थाबावो बेखौ आङो बेजों हुगारनोसै दाबो ओंखारबावदोसो बारा इमान टाइम माने लगायबाय थायो आं बिराद बायो नालाय उन्दुनोबो ओंखारो बा मबाइल लुदु सुदु गेलेनो गोनां जायोना ओमफ्राय बेखायनो आङो बाराद्राय माने मावबाय थाया बिदिनो
थाब थाब खालामनानै माबायो आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय आं इउज खालामगोन बे क्लिनजिं मिल्कखौ सरि बावदों बिदि माने बिदिनो 1 मिनिट 2 मिनिटसो मासाज खालामनांगौ आरोना लासै लासै दे माने बेसेबां गोरायै नङा मोखांसोथ' मोखाङा गाज्रि जाबानो सेस बेखायनो एसे माने एसे लासै लासै नांगौ आरो आं बेखौ फोननो बिराद मोजां मोनो बेखौ फोनखांनानै माने मोखाङा माने बिराद स्लेम आराम जायो आरो नोंथांमोननि स्किनावबा माबायदि जागोन आं बेखौ मिथिला जेनेबा आंनि स्किनावहाय आरोना मानो होनना बुंबा सब प्रडाक्टखौनो सबनि थाखाय मोजां होननानै बुंनो हाया माने दा आङो बिराद मोजां बुंनानै दा नोंथांमोना माब्ला इउज खालामबा नोंथांमोननि स्किनावबा बियो माने माबा एडजास्ट जागोन ना जाया ना बिदि खोथा थायो माने गावबा गाव स्किन गावबा गाव प्रडाक्टसफोर माने बिदि दायो वाश खालामसै मेकआप गैला ना मोखाङाव खावलाय फिसा गोदोरलै लावदुम मा नोंनिया माने अमाबाबो खावलाया गोदोर जाया आंनियालाय माने एसेबां गोदोरदों आं माबाबो टेस्टिं बानायजोबखानायलै बा मालायसो मेडिकेलखौ बानायजोबखानाय बा मालायसो बिदिब्ला जों दायो मोखांखौ सुहैनोसै जों नङा आंसो सुहैगोन सरि दायो आङो मोखांखौ सुनोसै साफा जादों ना बेनि उनावहाय एप्लाइ खालामबावगोन आं एल'भेरा जेलजों आं दसे टाइम मासाज खालामबावगोन ओमफ्राय बेनि उनावसो सुगोन आं खेबसे मासाज खालामबावनो दैबो हुगारनांगोन आं गावनि खालामफानो बावगारबाय स' बिदिनो होना होनोसै आरोना एसे बारा नङा दसे टाइम मासाज खालामनो एल'भेरा जेलजों Timbili kan doang kan. Jangan barang tadi mana lagi nak? Selesai ya. मोखांखौ इदि फुगारनाङा माने मोखांखौ इदि फुगारनांगौ खिन्थु आंबो मालाबा इदि फुगारो थगायना लाबोयो मोखांखौ लासै फुगारनो रोङालै नोंनियाथ' होखायो फुगारनाया ओमफ्राय फार्स्टआवनो आं दा एप्लाइ खालामगोन मयस्चाराइजार बेयो आंनिया जोब्बायमोन ओमफ्राय दिनै भिडिअ खालामनो गोनाङावनो गोदानखौसो लाबोखादों आं हेल्प करोगी हाँ yes I don't need your help Ma di penang kami coba am video kalau mereka benci nama isang harla ya kabar lah kau mungkin atau bisa macamnya ya salah mana dia hasilnya ramah sebenarnya ang moisturizer ke burda pun nama zaman but sekarang itu dah makan mana bukan bukan itu ini pun iklim mana bukan itu nama sebenarnya mati juga mana tak nang lah ya di sini sudah nggak ada apa gitu lau udah mau tentang sini aku mau gì thằng chúng bây giờ là lên không khí bây giờ không lấy được đấy không xong cái đấy không là ăn thằng đấy sùng ăn ra lăng đấy đâu không nâng nước nhiều hả sùng nâng là đâu bực kìa xí xí đâu cũng mình ra đây làm đấy kìa đâu sùng ओमफ्राय बिनि उनावहाय एप्लाइ खालामगोन आङो आइ क्रिमखौ माने इफोरबायदि बे आखाइजों माने इउज खालामनाङा आरोना बे एसे माने प्रेसआ बाराद्राय गोसा जायोना बेखायनो बेजों इउज खालामनांगौ माने
बेखौ इउज खालामबा थाबनो बुरिया माने रिंकल्स जाया माने मेगना खत्र'बा आरोना मेगना ओइ बुरै जाबाथाय खत्र'बो ना इदि जाया आंबो लानांसिगोनलै खत्र' बेखौ नुबा सानसेलाय मा होनो लानांगोन सेंग्रा गारा जानो नागिरदों नामा मेगना खत्र'बो ना सेंग्रा गोरलै जानानै थांनो नागिरदों दसे टाइम थाथ'बाय ओमफ्राय थाथ'नानै नाय बायनांसिगोन आंबो उपाय गैला आंनि भिडिअसखौ नायनानै मिथिबाय आइ क्रिमखौ फुनबाय ओमफ्राय बेनि उनावहाय नाइट क्रिमखौ फुननोसै आरोना बाराद्राय जागोनलै मोखाङानो बारा नांगौना दाला मोखां नालाय बे मेगनाव फोननांला आरोना मेगनावथ' अलरेडि माबा फोनखाबाय नालाय आइ क्रिमखौ फोनखाबाय नालाय बेखायनो मेगनाव फोननांला जास्ट बेयावल' फोनदो बोरै नुयो लावदुम नायलाय मेकआप गैयाबा सिख्लाफोरखौ सोरबा सिख्लाफोराथ' साइसां गासैखौबो बुंला आंनि थाखाय माने आं गासैखौबो बुंनो ना बाट मादि नुयो नोङो बरिया इनस्टल खालामदो बोरैबा नुथारोना साइसाथ' एक्सारसाइस खालामो मोखाङाव दांदां माने इदि होनदों आंसो आरो मेकआप फोनबावबाथ' गुबुन इमान बाख्नायो इउटुबनि फैसा बुरजा मोनबा आं नोंनो माबाना होगोन दे ओमफ्राय बेनि उनावहाय आं लास्टलि एप्लाइ खालामगोन आं जेबो फुनला ओमफ्राय मा खालामगोन आङो बे गुस्थियाव फोनगोन आं बेखौ गुस्थिया बोरैबा गावनाबो थानो हागौ ना बेखायनो बेखौ फोनो आरोना सफ्ट जानायनि मायो मा नांगौ लावदुमाबो सासेया नुजालायबाय मावफुंग्रुब ओमफ्राय नै कमप्लिट जाबाय बिदिनो बाट उइकलि आङो माबा फोनो फेस मास्क फोनो ओमफ्राय मा होनो माब्लाबा आङो एल'भेरा जेलखौ फोननाबो उन्दुयो आसुगुरखौ हाथारनांगौमोनलै हागोनलै र'दाउनाव सिगां भिडिअ बानायदो मा होनो एल'भेरा जेलखौ फोननाबो उन्दुलाङो आङो माब्लाबा बेखौ दैलि फोना बाट दैलि बेसाव नैबे बिदिहाय उन्दुयो आङो ओमफ्राय आरो माब्लाबा आं बुंखाबाय फेस मास्कखौ फोनो ओमफ्राय बेनि उनावहाय आं फोनगोन हेन्ड क्रिम मानसि हारला बियो ओमफ्राय बावदोसो लावदुमा लाइट हमनानै बोरायलांसिगोनलै आं बुंबायना नोंनो एक्सपेन्सिभ गिफ्ट होगोन होननानै डन्ट वरि जिलापिया संफैदो आंखौ भिडिअ बानायनो ना मोजां मोनबावा ओमफ्राय नै हेन्ड क्रिमखौ फोनखांनानै स्मेला वाव मोखांनिख्रुइबो माने मोजांसिन आरोना आखाया गुरै जायो माने आखाया सफ्ट जायो एकदमबारे कोमल नङालै नङाले कोमल होता है ओमफ्राय दायो ओमफ्राय नै मोखांनिया जोब्बाय बिदिनो सोरथो नुनानै देलायबाय थानो हरावथ' रावबो नुखायाना ओमफ्राय आं गाबोन खर' लोबगोन नालाय ओमफ्राय बेखौ फोनगोन आरोना आङो बे बे मा जायो बियो खर' मादायाव फोननांगौ बेखौ होमबाना मोजाङै खानाया रज'गोन खानाया मोजां जागोन बुजिबाय होमबालाय गासैखौबो फोननांगौमोन ना नङा दा नाङैखायो गासैबो नाङायो नाङो नांखादों नुवाखै खर' सिङावसो नांगौना बारलि बायदिसो नुबाय खोमा आंखौ खानजुं नालाय खानजुङा हरलाय ब्रासआ बिदिनो उन्दुथ'नानै थानोसै आङो खानायखौ आरो गाबोन दावदै फोननाया बेखौ फोननांगोन गाबोन बेनि उनावहाय आं दुगैखांखाबायमोन बे भिडिअखौ बानायनायनि सिगां बेखायनो आं दुगैबाय थायासै बाट आङो बांसिनानो मेकआपखौ रिमुभ खालामखांनायनि उनाव दुगैयो अब्लाबो आं आखाइ आथिं सुबायमोन नालाय ओंखायनो बडि लसनखौ फोननोसै आङो होमबाना नरम लदारा लावदुमानो एम्फौ लाथारालै माने हौवासा मानसिया जेबो लायाबा जायो हिन्जाव मानसियासो लानांगौ मिन्थिया नामा बायना थांनांगोन बायनांगोन ना हिन्जाव मानसियासो लानांगौ ना ओमफ्राय बेनि उनावहाय आंनि आइजोना नेल पलिसआ बोरै जाना दङ ओंखायनो आं नेलखौ रिमुभ खालामगोन दा नेल पलिसखौ रिमुभ खालामगोन बिदि मुखुबो थालायो नों मिथिया आरो होनबा आं मिथिथारा आंलाय ब्लेडजोंसो दांना होयो ब्लेड नङालै मिथिथारा होनबा नोङो ब्लेडा लाबाय आरो भ्रात हमना होबाय सोरबा ब्लेड दंहैयो नामा बिदि हुगारनो हायो बेखौ
बिजिथार माथो बायदेर बिजिथ' आरो आइथिंखौ फुगारखांबाय नेल पलिसखौ मान बुरजा बुरजा बुंगोन लावदों एसे खम खमै फुननांगौ बिनो लायनो रोंग्रा मन दला दला फुनो आरो दाला फुनो दालायानो नांगौ नांगौबा खेबनै फुनांगौ बेखौ सिमनै फुननांगौ ना दे रानखायाबा दिगदार जागोन दा नाङा ना बेखौ फुनखादो बाखि खिनिखौबो स्लाइड फुनना दे नों मानो मान गोख्रै गोख्रै फुनदो देलाय अ बिदिसो फुनो ना अ बिदिसो बिराद रोंमारलै नोङो गर्लफ्रेन्डफोरखौ फुनना होयोमोन नामा गर्लफ्रेन्डनो फुनना होयो नामा नोङो दिनखान रोंसोयो बबेयाव फुननांगौ जाखो गर्लफ्रेन्डनो गर्लफ्रेन्ड दंना गैया आं गोसो मथे बानायदो आरो बेखौ थारमाने गर्लफ्रेन्ड दंना गैया नोंहा गैथ'आ गैथ'आ लायाखै नांथ'आ नाङालै माबायदि सिख्ला नांगौ नोंनो नोंसोरनि संनायखौ मोनजाबाय थाबानो जासिगोन माबायदि सिख्ला नांगौ नोंनो गर्लफ्रेन्ड नाङा होमबा लानांगोन दं लासैनो माबायदि नांगौ बालेंलें देनां बालेंलें देनां खोथाखौ ना नांगौबा दा नांगौ होमबा नुवाखै नों बाराद्राय फुननायखौ बोहैलायलायदो स्लिम स्लिमै फुनलां देनां इदिबालाय गर्लफ्रेन्डनोलाय बोरै फुनगोनलाय नोंलाय सिदा सिदासो फुनो नै इथिंनिया नांलाबाय नुदों ना बाराद्राय फुननायखाय बबे नुयो बाराद्राय फुनो बोहैदो बेखायनो वा मोजां फुनहरदो नै फारसेथिं नांलागोन आरो ओमफ्राय दांनो नांला नाय बुस्थुखौ नांला जोब्बायना बाट रोंथाराबो लावदुमा हुगारफिनबायसो दिनैसो सिखायदों ना गर्लफ्रेन्डफोरना देनां फुनना होनांगोन ना प्रथम फुनदों सिङावबो हाबलायलायबाय नामा गुसुं गुसुं नांना थादों माथो नुवा हा नुवा होमबाबो जाबाय दे गोबा अ इदि फुननांगौ दिनैसो प्रथम फुनदो दे फिसा सुग्रा जाबाय दे जेबो नङा आंनिया नुवाखै नांलायाबो एरना नांलायनो जाजोबगौमोन जाया नुवाखै आंनिया जाबाय जाबाय बाराद्राय फुनथाबबाय थाबा दिगदारसो जायो आंनिया मोजां जादों ना बरिया नोंसो रोङा मालाय पाबजि गेलेसोदोंलै होनो ओइ एनिमि मेथाइसो मारदो पार्लारफोरनियासो बोरैबा रोंसोयो दे टुक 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 फुनलाङो मालाय बेखौ फुननानै 500 लाग्रोदो बेसे थगायजोबनां 500 नोंनो ओरैनो फुननानै होगोन होनबा मानसिफोर एरख'नायावबो 1000सो लायो नामा पेडिकिउर खालामनायाव 1000सोल' नङा ए नंगौना नङा 2000 मालायनि आथिं गेसावखौ दांबाय थादो नायनाय सोरनिखौ मोजांसिन नुखा आं फुननायखौ मोजांसिन नुदों ना खिन्थु आथिङानो दामफ्लाफ्लाद्रायलै जिमान जि फुनबाबो देलायबाबो मोजां नुखाया बाय द वे आं दायो फुट क्रिमखौ फुनगोन बे स्मुथ जानायनि थाखाय आथिङा ओमफ्राय गावनाय माबा माबिबो गाविनि थाखाय जेनेबा फुनगोन आं बेखौ स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो मोनसे खोथा बुंनो सानो आङो हराव उन्दुनाय टाइमाव खानायखौ गारनानै उन्दुनाङा खानायखौ हायोब्ला खानानै उन्दुनांगौ आरो बाराद्राय टाइटै खानानै उन्दुनाङा माने एसे लुसै खानानै उन्दुनांगौ आरो ना आरो नङाबा खानाया जेथो जायो आरो खानाया गयो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ